हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थाबाय। ओमफ्राय आंना नै आङो ओरैनो ओरैनो माने गस्ला सुनाय नायदोंमोन आरो आंनि बे कलेजनि इउनिफर्मसो। ओमफ्राय ओरै हानायाथ' जादोंमोन, ओमफ्राय सुनोथ' रोंखाया नालाय ओरैनो आखाइ जानायनि होननानै ओरैनो सुलाबायदों आरो नै। ओमफ्राय मारै मारै जाला जोबदों सेस जा मिनिथाव जाखादों। बहा बहा बबेजों बबेजों मा मा ओंखारलाजोबना दङ होनो ओरैनो सुनाय नायदों, आखाइ जालांगोन ना होनबासो। ओंखायनो ओमफ्राय रोंनायाथ' रोंखाया नालाय ओरैनो हारसिंसो माबादों, जेबो सोलोङाखैबो मायाखैबो। ओमफ्राय खुन्दुङाबो नै पिंक कालार गैयामोन ना, येल्ल' कालारखौनो होनानै सुदों ओरैनो। थेवबो जेबो अरजाया, आं सुखांबाथाय बेखौ न'आव थानायाव गानबावगोनसो आं, जेबो नङा मा जानोखायना। जा मिनिथाव जाखादों ओइ मारै मारै जालाजोबदों हनै एकदमबारे बहा बहा मारैबा मारैबा जालाजोबदों। सोलोङालासिनो ओरैनो गाव हारसिंनो बेखिनि सुनो रोंनायखौनो आंहा जा रोंनाय बायदि जानाय बायदि मोनलायथारबायब्रा एकदमबारे गावखौनो गाव। थाइबें जा गोथाव मोनो आं। गुन्दुं सोग्रा मानि बारनजोबलायनाय जोबाय। कारेन्ट थांबाय। आयु मा बोथोर जादों। मा बोथोर जाखो? आंहा दुगैखांखाबायमोन आरो बार बारनानै जि हाद्रि माबा जाजोबदोंना, ओमफ्राय बिसिना थिना सब गासिबो फुगारजोबनानै बुस्रिजोबनानै सिबफिननानै दा गरम मोनफिनबाय आरो दुगैफिननांसिगोन। दुगैयाबाथ' थानो सुखाना, बिदि न' सिबबाथ' जा गरमो आरो लेथ्रा मोनजोबो गुफुङोना जिनो, ओंखायनो दुगैफिननांसिगोन। आयौ बांग्रिङाबो दहाय फुंनिया, आंहाथ' जोंहा सिखारनायानो बावाखैमोन, माने दिनै लेट जादों सिखारनाया। ओमफ्राय बाबाजों सासेजों बिसोरो सानैजों मोखां सुगासिनो, आइजों बाबोजों बाहेरायाव दंगासिनो, बाबा गेलेदों। ओमफ्राय आंहा साहा फुदुंनो नागिरदों, ओमफ्राय दै लोंदोंमोन आरोना, दैखौ गिलासाव लुबाय आरोना, गिलासनि दैयानो सब गोलैजोबदों। मा जाखो सानलायलायदों जिनो जा आयौ अबेथिंबा अबेथिंबा। जोंनियावथ' बारा जाबावासै, बेस्रा अबेथिंबा अबेथिंबाथ' मा मा जादों आयौ। आरो निउसावबोथ' होखादों। ओमफ्राय अबेबा अबेथिंबा माथो भैरबखुन्द'खौबो माथो माबादोंबो होननाय खोनादों, माने नुदों दा जादों खोमा एसे। आरो सोरनियाबा सोरनियाबा न'फोरानो माबालाजोबदों आरो लामाफोराबो गावलाजोबदोंनो। कर'नायाबो माथो फैफिनलायबाय, बोथोरफोरानो मारै जाखो। बहाबा थांनो सानबाबो गिनायसो मोनलायो दानिया, माबा माबि साननानै थांगोन लामा ससेयाव मा जागोन मा मागोन बिदि सानलायलाङो। ओरैनोथ' आं बारा गियामोन गिनाया, ओमफ्राय दा बाबो दङना एसे गिनांगौ जायो। आंनाव बारा गिनायानो गैखाया खम, थेवबो दा एसे साननांगौ जायोना गथ'नि, बिदिनो गावबा गाव केयार खालामना थानांसिगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो गावजों गाव केयार खालामलायदो, न'खरनि बयजोंबो गावबा गाव फेमिलिखौ गावखौबो केयार खालामदो, बयबो मोजाङै मोजां थादो। माथो खालामबावनो जों गाव गावनो गावखौनो केयार खालामाबा। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै, मोनाबायबो आंबो दुगैनोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next video लोगो हमसिगोन, बाय बाय।